मानसिफ्रा होंगो दोंगोथार। थाहैना हैना मानसिफ्रा। गामिनि गामबुरा बे, ओमफ्राय बैयो लावखार ना जानो। गारि गोनांबावसो। माबा बिहारि बिहारि बोराय थफि गैला लादो थफि दोन। बे टफि गोनांखौ मा होनो? लावखार। लावखार। गामब्रा। अ हालमाजि। हालमाजिब्रा। लावखार मालाय नामावनो हमथाना। बे मा मानसि लिङै लिङै। नङाबा आसोला मोनासै। मोनासै। लोगोखौ मोननांगौमोन। बिनि आखायाव। आनै। रोङा दे फोरोंना हो। आखाइ थाइनै दे, आखाइ थाइनै। हरग्रा र' बिसोर अ बिदि खालाम अ फोरोंबाय थानांगौ फोरोङा। बोजोबथारदो। दासो मोनलोंदों जों। बोजोबदो। र' बे हरग्रा र' दे बुंना हो। खेबनै जादों, खेबनै जादों, खेबनै जादों। माथो बाराबा बोजोबनो हादोंलै। हिनजावसाया हरग्रोआ नङा। खेबथाम जाबाय, खेबथाम जाबाय। दानिया आरो जा बियानि सानैया फैलाय बेयावनो बे सिन्दुरनो। बिसोरखौ मा होननांसिगोन? खुलुमना होदो, खुलुम एसे, खुलुम, खुलुमना होदो, खुलुमदो, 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 औ खुलुम, खुलुम, खाथि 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 खाथि। दै गोथार सारना हो एसे, नङा जायगा जायगा सिगोन दे, नङा जायगाया सिगोन, बिनि थाखाय दैखौ होनो होआखै, होमबाबो सारनांगौ, सारनांगौ। सारबाय, सारबाय, सारबाय। दै सान्थि एसे सारना हो। ना। नङाबा दैया दा लेथ्रा जागोन ना, ओरैनो जायगा गिसिखा। आगोलनियाथ' लखब दा दाबो। माइब्रा बिदै होदो एबार बियारि सानैबा। मानसिखौ बुलायनानै आन्थु खारिबानो बिराद हास्थि मोनो। नाजाव आंना जाफेरदोंना जाफेराखै दे। अर दङ। साखियाव नायबाय था। साखौ खम जादोंलै होननाया मोनहालायाखै दखन। अरखौ नाय। माबा सोलायदो। बिथिंना बिथिं थाहैगोन दै। ए अरा अरखौ नाय अरखौ नाय। आखाइजों आखाइ खुलुमदो बियाय बियानि बुंलायनाय। दे खेबसे। खाथि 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 खाथि। नोंबो बुं। खाथियाव। खाथियाव खाथियाव। फैसा नङा। लायखोना लायखोना। बेखौ लांखादो बे नोंनि बाहागो नङाबा आंनो हर। नों लानोबा नों लायाबा फैनाय नङाब्ला सन्तान जागोन सन्तानफोरजों बा सोमोन्दो गैयि जालायो। आं खोनानायाव आरो दै माखासेखौ बेनिखायनो आं सोरखौबा सोंदों रावबोआनो बुङाब्ला आं समाजनि गामिनि आफादगिरि आरो मानाव गेदेर मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोंहा आदानि फिसाजो बियादै जायो आङो, बेखौ दिनै जोंहा आदाया चिराङाव बिहामजो हिसाबै लांसिगोन। बेफोराव आंनिथिंनिफ्राय बा जोंनि जुबकनिफ्राय गामिथिंनिफ्राय बयबो रायजोनि जानानै मोजाङै मोजां आंनि बियादै फिसाया चिरां जिल्लायाव बा आदानि न'खराव मोजाङै बिहामजो जानानै माखासे खोथा बाथ्रा रायलायनायफोराव बा जेबो तर्क बितर्क जायालासिनो सोरबा रोङैखौबो फोरोंनानै लानानै मोजाङै बिहामजो हिसाबै गनायना लानानै मोजाङै जालांगोन होननानै आंनिथिंनिफ्राय बोर सारस्रिनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे माब्लाबा गामिनिफोर ओंखारहैगोन, बेफोरावबो मोजाङै मोजां माबानानै सावरायलायनाय आलोचना बेफोरजों मोजाङै संसारफोरखौ जालांगोन। आंनि बुंनांगौखिनिखौ बेखिनियावनो जानानै माबानाय जाबाय। बे जोबथा। नोंनो खुरिया मोनबाय। नोंनो दोहै जाबसे होनायखौ मा खालामगोन?